चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो चेनेलनि मुङा मा चेनेलनि मुङा प्रिमियार निउज प्रिमियार निउज बे खुलुमबाय लोगोफोर आं दायो आंनि न'आव फैदों बिसोरो निउस बाथरि खालामग्रा आरो बिसोर आंनियाव फैदों आरो जोंनि गोदान निउस चेनेलनिफ्राय फैदों जों प्रिमियार निउस स' नोंथांमोना प्रिमियार खालाम नायनो नामखौ प्रिमियार निउस नै चेनेल नामा बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आं बे स्क्रिनाव होनांसै आरो बिनि नामखौ बिथाङा खुलुमबाय बर'लेण्ड बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम खुलुमबाय बर'लेण्ड आच्छा स' दिनै आङो आंनि चेनेलनि जानानै फैयाखै आं निउस चेनेलनि जानानैसो फैदों स' बिथांनि मोनसे गेदेर अमा फार्म दङ बेखौहाय जोङो नायनो फैदोंमोन आरो बे अमा फार्मनि सोमोन्दै जोङो माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय जोङो फैदोंमोन स' जोङो दायो बिथांनि बिफाजों जों सावरायनानै गोबां बाथ्रा अमा फार्मनि सोमोन्दै जोङो मिथिनो मोनबाय बिथाङा आंखौ लोगो मोननानै मारै मोनदों जोबोद मोजां मोनदों आं बिखौ इउटिउबावल'सो लोगो मोन्दोंमोन फार्स्ट टाइम आं बिखौ दिनै फेस टु फेस आङो लोगो मोनदों आं जोबोद मोजां मोनदों आरो नोङो आंखौ लोगो मोननानै बोरै मोनदों आंबो बहुत गोजोननाय मोनदों मानोना आं नोंखौ इउटिउबावसो नुयोमोन गोदान निउस चेनेल माने बेयाव अमा फार्मखौ नायनानै माबायदि मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङाबो एसेबां मोजां अमा फार्म मोनसे बानायदों जोबोद मोजां जादों आरो बेखौ नुफायना आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा स' दिनै आङो निउस चेनेलनि जानानैसो फैदों स' नोंथांमोननि बे अमा फार्मखौ जोङो एसे प्रमट खालामगोन स' बेखौनो जोङो नोंस्रा फादारजों नोंस्रा बाबाजों जों सावरायबाय आरो गोबां बाथ्रा जोङो मिथिनो मोनबाय नोंबो खामानि मावो बेयाव औ आं गोदानै खामानि मावदों आंहा इउटिउब चेनेलबो दङ खुलुमबाय बर'लेण्ड होननाय बिथाङा खुलुमबाय बर'लेण्डनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बिथाङा हाजासे हायो बेनि चेनेलखौबो नाय अननानै खुलुमबाय बर'लेण्ड आङो बै समाव बिथांनिख्रुइबो सिगाङाव आङो बे चेनेलखौ बानायदोंमोन स' बिनि उनाव बिथाङा फैबाय आङो दायो बिथांनि चेनेला जोबोद ग्र' जाबाय आंखौ बारसिगोन बेखौ दानना होलै बारनायालाय बारखागोन बारा गैला बारसिगोन आरो बिथाङा आंनि चेनेलखौ बारसिगोन स' बारनायनि सिगां बिथांखौ कंग्रेट्स होनांगोन आरो आङो दुखु मोनाखै बिथांनि चेनेला आंनि चेनेलखौ बारसिगोनखौ आं दुखु मोनाखै आं गोजोननायसो मोनदों बिथांनि चेनेलखौ आङो ग्र' जालांनायखौ आं लुबैयो आरो बिथाङा सासे मोजां इउटिउबार जानायखौ आङो नायनो लुबैदों बिथाङा खुलुमबाय बर'लेण्डनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आं बेनि नामखौ बेयाव होनो हागोन दायनो थारमाने राजखाम्पानो फैबाय खुलुमबाय बर'लेण्ड चेनेलाव आं एसेबां भिडिअ होनाय जाला मानो होनबोला आंनि चेनेला भिउफोरा गोमाबाय सिगांनि बादि भिउ फैला सिगाङाव आं होबानो बहुत भिउ जायोमोन नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै उनथिंनि भिडिअफोरखौ नायनो हागोन गोबां भिउ जानाय दङ आंहा नाथाय दायो एसे रेगुलार भिडिअ होनो हायिखाय आंनि चेनेला गोबां डाउन जाबाय स' दायो बिथाङा आंखौ बारस'सिगोन स' एडभान्स कंग्रेट्स हरनाय जाबाय बिथाङा बाथरि बानायग्राफोरनि आंनि न'आव फैदों आरो